Apa? Hansirang Boro. Ma खालामफैदों नों बेयाव? फुटबल गेलेनो फैद'? गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो अननायखौ गिबियावनो बावहरग्रोनाय जाबाय। बे समाव आङो दंफैयो नैबे जेम्स बेंगा फिल्डआवहाय दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे जेम्स बेंगा फिल्डआवहाय उन्दै गथ'फोरखौ लानानै आरो लोगोसे उन्दै आइजोफोरखौ लानानै बिनानावफोरखौ लानानै नैबे जेम्स बेंगा फिल्डआवहाय आन्डार 13 कचिं होगासिनो दङ। नोंथांमोना गार्जेनफोरा नैबे जेम्स बेंगा फिल्डआव लानानै फैनो हागोन। फ्रियावनो नैबे जेम्स बेंगा फिल्डआवहाय कच होगासिनो माने फोरोंथाय होगासिनो दङ आरोना। नै बे समाव आं दिनै नुजाथिफैदों। नै माबा हानसोरां बर'। मा खालामफैदों नों बेयाव? फुटबल गेलेनो फैद'? फुटबल प्लेयार जागोन नोंलाय? जागोन ना? फुटबल प्लेयार सोरखौ सिनायो नोङो? सोरखौ सिनाया सोरखौबा? सिनाया? मेसि मुखौ सिनाया? सिनायो। बेबायदि प्लेयार जागोन नोंलाय? नोंलाय जागोन जाया? बोराय गेले थानांगोन दे गेले। नैबे उन्दै गथ'फोरखौ लानानै दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जेम्स बेंगा फिल्डआवहाय नैबे फुटबल कचिंखौ दा बे समाव होबाय थादों एबा सोलिबाय दं। जाय बिथांमोना लानो गोसो दं नोंथांमोना बेसेन होआलासिनो नैबे कचिंखौ लाफैनो हागोन। नैरा बिथिङै आइजोफोरखौबो कचिं खालामदों एबा फोरोंथाय होदों। नैरा बिथिं हौवासाफोर बेनिफ्राय नैथिंहाय नै आइजोफोर बिनानावमोनखौ लानानै नैबे कचिंखौ होगासिनो दं दा बे समाव। दा जादों बरिया। मारै जायो बिखौनो जोङो 1 week सोलोंगोन मिथिबाय। आफ्टार 1 week सो जोङो गेमाव हाबलांगोन मिथिबाय। गेम गेलेलांगोन माहाय मिथिबाय। सोरबा बलखौ जोनो रोङा ना ग्रोब बायलांगोन नङा होमबा? जोंथ' जार्सि होनाय जाया। नैबेनिफ्राय जोङो मा होनाय नङा? जार्सि होनाय नङा। नैबेनिफ्राय जों जुथा होनाय नङा। नैबेनिफ्राय जों मुजा होनाय नङा दै। बेखाय फार्स्ट प्रिलिमिनारिखौ नोंसोरो गावबा गाव बायना लानांगोन। फार्स्ट जुथा मुजा सिनगार्ड जोंना मा थायो? जुथा थाबाय, ओमफ्राय मुजा थाबाय, ओमफ्राय मा थाबाय? सिनगार्ड हायोबा बेन्डेज खानांगौ आथिङाव। नै आथिङाव बेन्डेज खाग्रा दोना बेखौ बायनांगौ। बुजिमोनथ'? बे सब फुटबल प्लेयारा बायगोन दै। दा एग्जाम 1 2 3